प्लास्टिक बायदि दखना होफैनायनि गोख्रों अजद मा सोलिदों सरकारनि बेसेन नाङै फरायसाफोरनो इउनिफर्म होनायनि मुङाव प्लास्टिक बायदि इउनिफर्म होनायनि अजद दखना ABSU आरो फरायसा आरो फोरोंगिरिफोरनिफ्राय थारैनो बेयो सोर सिखारनायनि खामानि आसाम सरकारा बर' मिडियामनि फरायसाफोरखौ मा नोजोरजों नायनो हमदों आसाम सरकारा गिबि खेबनि थाखाय उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि फरायसालियाव इउनिफर्म रानजेननाय समावनो प्लास्टिक बायदि दखना होफैनायनि गोख्रों अजद नंगौ आसाम सरकारा बर' मिडियाम हाई स्कुलनि फरायसालिफोरनो दखनानि सोलाय प्लास्टिकनि दखना आरो प्लास्टिकनि ब्लाउज हरनायनि गोख्रों अजद उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि फरायसालियाव दिनै आसाम सरकारा बर' मिडियाम फरायसालिफोरनो बेसेन नाङाजासे ड्रेस रानना होनो थाखाय दैथायहरनाय बर'नि दखनाखौ प्लास्टिकनि दखना आरो प्लास्टिकनि ब्लाउज हरनायनि गोख्रों अजद होदों डिमाकुसि शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बेखौ लानानै डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दानसोरां दैमारिजों लोगोसे दखनानि दैदेनगिरि आरो शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि फरायसालिनि SMC आफादगिरि बिथांमोनाबो आसाम सरकारनिफ्राय दैथायहरनाय बे प्लास्टिकनि दखना आरो प्लास्टिकनि ब्लाउजखौ गनायना लानो हाया आरो बर' दखनानि महरा बेबायदि नङा होननानै गोख्रों अजद होदों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि स्कुलावहाय जितु जोंनि बर' गार्लसफोरनि जितु जोंहा इउनिफर्म फैदोंमोन दखना आरो सला बे दखनाया माने जितु जोंहा प्रिन्ट खालामनाय बायदि जितु पलिस्टार जितु जोङो जायखौ जों फ्लेक्स बेबायदि बनायो बेबायदि जोङो दिनै मोननो हादों दा बेखायनो जों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसाफोरा बेखौ जोङो गनायना लानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जितु जोंहा फरायसाफोरा बिथांमोनाबो जितु जि गाननाय दखना बे दखना बायदि नङा आरो बेयो ओंखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो गनायना लानो हानाय नङा बेखायनो जोङो नैबे समाव जोङो जोंनिफ्राय बेखौ जों अजद खालामदों मानो होनना बुङोब्ला सलायाबो ब्लाउसआबो माने मा जितु ग्रीन कालारनि बेयो माने प्लास्टिक बायदिनि आरो दा बेखौ जोङो नैबे समावहाय जाहाथे जोङो गभर्नमेन्टनिसिम नङाबा जों सोलायनाय जायफोर साप्लाय होदों बिथांमोना जाहाथे थाबैनो बेखौ सोलायनानै बेबस्था लायो बेखौ डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला नैबे समाव गरमनि बोथोर जायफोर फरायसाफोरा फुंनिफ्राय क्लाससिम जों 2टा 3टासिम थानो गोनां जायो बे समाव बेबायदि दखनाखौ जों बोरै गाननो थानो हादों बिथांमोनाबो कमप्लेन होदों अभियोग होदों बिथांमोनाबो जायफोर दखनाखौ गानोब्ला दिनै जों गरमाव थानो हाया प्लास्टिक बायदि दा बेखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो सोंखारिदों नाथाय गोदान मोनागौमानि बे समाव जोङो नैबे माबाखौ जोङो सोलायनायनि थाखाय जोङो रेडि खालामबाय थागोन धन्यबाद नाथाय बियो ड्रेसखौ नुब्ला बियो प्लास्टिकनि सो पलिस्टारनि बियो फ्लेग बनायनि बादि प्रिन्ट खालामनायसो बियो जों बेखौ जों गाननो हानाय नङा मानो बियो जों गानबाय थानाय बादिबो नङा आरो बियो मान गरमाव गानोबा आरो जुदि बेबादि दखना गानो बर' हारिनि हारिमुवाबो गोमालांगोन बेनिखायनो सरकारा बेखौ सोलायनायनि थांखि लानो शेखर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि स्कुलाव SMDC সভাপতি হয় আজি যিটো আমাৰ বৰ মিডিয়ামৰ ছোৱালীবিলাকৰ কাৰণে ক্লাছ 9-10ৰ যিটো ইউনিফৰ্মৰ দখনা আহিছে ব্লাউজ আহিছে যিটো আমি দেখা পাই পেলাই আমি চমক খাইছোঁ আচৰিত হৈছোঁ এনেকুৱা কাপোৰ আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে বড়ো ছোৱালীবিলাকে বিশেষকৈ এনে পলিষ্টাৰৰ কাপোৰ নিপিন্ধে আমি যিবিলাক বোৱা কাপোৰ হয় সেইবিলাক পিন্ধে আৰু এনেকৈ গৰমৰ দিনত এনেকৈ বোৱা কাপোৰ হ'লে সহ্য কৰিব পৰা যায় কিন্তু এইটো পলিষ্টাৰ হোৱাৰ কাৰণে গৰম দিনত হ'ব নহয় তেনেকৈ কাপোৰ আমাক কোনোদিনেই নিপিন্ধে গতিকে আমি আজি SMDC হৈ পেলাই এই চৰকাৰৰ পৰা যিটো ইউনিফৰ্মৰ কাৰণে কাপোৰ দিছে দখনা দিছে ব্লাউজ দিছে সেইটো আমি মানিব পৰা নাই আমি অনুৰোধ কৰিছোঁ চৰকাৰ এইটো সলনি আৰু নতুনকৈ যেন বোৱা কাপোৰ হয় আমাৰ বড়ো ছোৱালীবিলাকৰ বিশেষকৈ দখনা কাপোৰ যেন লৈ আনে আৰু এইটো পলিষ্টাৰ হোৱাৰ কাৰণে এইটো পিন্ধিব নোৱাৰে একেবাৰে পিন্ধিব নোৱাৰে
সেইটো কাৰণে আমি আপত্তি জনাইছোঁ, চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ এইটো